चिरांनि टुक्राझार हालामनि थाखाय गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला टुक्राझारनि चिरां बाजारखौ फिन आरोबाव गोदानै बेखेवफिननाय जासिगोन। थांनाय बोसोराव बे बाजारखौ गोदानै बेखेवदोंमोनब्लाबो माखासे जेंना एबा बाजारनि दखानफोरा प्लास्टिक आरो औवाजों लुनायखाय अखा आरो बोथोरनि जेंना नुजाथिनायाव बाजारखौ बन्द खालामनो गोनां जादोंमोन। नाथाय नैबे खेबाव टुक्राझार ओनसोलनि रायजो राजाफोरा बे बाजारनि गोनांथिखौ सानफिननानै फिन आरोबाव बेखेवफिननो थिरांथा लाबाय। बेबादिनो हाप्तायाव खनसे मंगलबार बारायाव बाजार थि खालामनानै गाबोन थामहिनबा 5 अक्ट'खालि चिरां बाजारखौ फिन बेखेवफिननो साखाफारा। बेखौनो ओनसोलनि आबादारि आरो फालांगिगिरिफोरजों लोगोसेनो गासै रायजो राजाफोरा ज' जायै बेबादिनो हाप्तायाव खनसे मंगलबार बारायाव बाजार दिन थि खालामनानै गाबोन थामहिनबा 5 अक्ट'खालि चिरां बाजारखौ फिन बेखेवफिननो साखाफारा। बेखौनो ओनसोलनि आबादारि आरो फालांगिगिरिफोरजों लोगोसेनो गासै रायजो राजाफोरा ज'ज'यै बायदि मुवा बेसादफोरखौ फाननो आरो बायनो बाजार कमिटिनिफ्राय खौरांगिरिनि गेजेरजों खावलायहरदों। जों गाबोन बे मा होनो टुक्राझार चिरां बाजारावहाय मोनसे अपेनिं खुलिनाय जानोसै बाजार। थांनाय बोसोरावबो जोङो खुलिखादों नभेम्बर दानाव बर'दिनिया लोगो मोनजोबदों। ओमफ्राय जों गाबोनबो आसा खालामदों। मानि थाखाय गेप्स थादों होनबा अखा बांखा आरो प्लास्टिकनि न' बे खारननि थाखाय बारहुंखा बारनायनि थाखाय जोङो बाजारखौ दैज्लाङाव खालामनाय जायाखै। जों गाबोननिफ्राय बे बाजारखौ स्टार्ट खालामनाय जासिगोन। रायजो राजाफ्रा बयबो नुनानै मोजां मोननानै जाहाथे फैनो हायो, लोंहोर लोंहोर नायफैनो हायो। माने बर'जों बर'आ मदद होफैलायनो हायो। गाम बे बाजार गोदानावहाय जों हांख्रायनाय जायो आरो रायजो राजाखौ बयबो फैनो हायो। जाहाथे बायग्रा फानग्रा गासैबो फैनो हाजोबो बे जायगायावहाय नायफैनो हायो। थांनाय बोसोराव जेरोखोम जों खुलिदोंमोन बेबायदिनो जों गाबोनबो बिदिनो ज' जों ग्रोम ग्रोम खुलिगोन। गासिबो फैलायनो हायो। टुक्राझार मा लकेसन होनदों? लकेसन फुराना गाव पन्सायत बे खाथियाव माने साइडआ मोजांखा PWD खाथि जालांगोन बेहायनो बयबो फैलायनो हायो। आरो मिथिखागौ थांनाय बोसोरावबो बेबायदिनो खुलिखादों। गोबां मानसिफ्रा मिथिखागौ। गाबोनबो बिसोरनो फैलायनो हागोन गासिबो बेफारिफ्राबो फैलायनो हागोन। नों आं बायग्रा फानग्राफ्राबो फैलायनो हागोन। नोंथांमोननि बाजारावहाय ओरैनो बुस्थु माल लाबोग्राफोर बबेबा जायगानिफ्राय फैगोन नामा? फैगोन गोजान गोजाननि फैगोन। ओरै बेंगल साइड गसाइगाव बासुगाव क'क्राझार बङाइगाव फैजोबगोन। सेमोनबो बिदिनो फैखादों। देग्लायबो बिदिनो फैगोन। फैजोबगोन गासै बेफारिफ्रा फैजोबदों। आलु सोरबा मोसौ बायनो फैदोंमोन मोसौखौ फाननाय जायाखै अमा फिसा बायनो फैदों। बिदिनो कम्बल सि लाबोदों। सान्द्रि संग्राय मैगं थाइगं हिउस जाफैदों। बहुत दिनै बाजार खालामदोंमोनो कम्बल बायदों सान्द्रि संग्राय बायदों भारा खराबोनो बायजोबदों। हिउस जाजोबदों गासिबो बाजारा गिदिर जादों। नोंथांमोननि बाजार गोदानाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ फानलाय बायलाय खालामफैनो थाखाय मा खावलायगोन? आं बेखौनो लुबैयो रायजो राजाफ्रा बोजों दै बारैनोबो फैदों आरो बेबायदिनो आं फैजाबावनो लुबैयो। थांनाय बोसोराव जेरोखोम गोम गोम जादों जोंनि अपेनिंआव बेबायदिनो आं फैजानो लुबैयो गाबोनबो। थांनाय बोसोराव नोंथांमोननि बाजारा द्रप जादोंमोन ओमफ्राय देग्लायनिफ्राय कन्टिनिउ खालामनो सानदों नामा नोंथांमोना? कन्टिनिउआथ' जासिगोन। जों थांनाय बोसोराव जों हरखाब जादों आरो हरखाब जानाय माने जों बाजारखौ हरखाब लानानै न' बां लुस्लाबनो हायाखै। बिदिनो प्लास्टिक होनानै साहा दखान बायदिसिना जों सिथाय न' लुस्लाबनो हायाखै। जों हरखाब जादों। अराय खारजोबदों गासिबो बारहुंखाजों ओमफ्राय दैज्लाङाव द्रप जादों आरो जानाया जादोंमोन बे फुरा बर'दिना जाजोबखादों आरो जों बेनि नेक्स्टआवबो एसे लाबावदोंमोन ओमफ्राय अखा बांखानि थाखाय जों लानो हायाखै। बेयाव बाजार खुलिबा ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय माबायदि मुलाम्फा जागोन होनना सानदों? मुलाम्फा जागोन बुहुत इनकाम बिक्रि जागोन। जालांदोंनो सोरबा 20,000 50,000 40,000 बिदि फानना थांनो हादोंनो। खुसि जालांदों बेफारिफ्रा कम्बल दखानफ्रा भारा खरा दखानफ्रा बुहुत साक्सेस जाबाय बायद' बुहुत लाब इनकाम जाबाय जोंनि थाखाय जादों। बाजार गोदाना मोजाङैनो आरो नेक्स्टआवबो बेबायदिनो थैलाङा बेबायदिनो खालामबाय था होननानै जोंखौ रिकुवेस्ट खालामलांदों आरो नैबे आरो सोंबावदोंमोन लोगो मोनबानो सोङो बायद' बाजार गोदाना जागोन ना जाया? जों होनो जायो जों डिसेम्बराव लासिगोन नोंसोर डिसेम्बराव थांनो हासिगोन। जों बे खोथाखौ बुंबोयो आरो आं मैयाबो फन हरदों बेबायदि बेफारिफ्रा फैनांगौ जों बाजार गोदान लाफिनबाय थांनाय बोसोराव जेरोखोम जादोंमोन बेबायदिनो होननानैहाय मानो बन्द' खालामा बायद' होनहरदों। जों बन्द' खालामनाय मानि थाखाय खालामदों अखा बांखा बारहुंखानि थाखाय आरो सिथाय न' लुनो हायिनि थाखाय जों बन्द' खालामदों होननानै आं बे खोथाखौ बुंहरदों आरो मैया बेफारिफोरनि सिगाङाव हामबायसै आंनि बुंनांगौआ बेनोसै। फंबायफोरखौ साबायखर बावबाय बे फुंबिलिनि समावहाय नुजाफैनो थाखाय जोंनि बे टुक्राझार चिरां बाजार हन्थायाव एलेकायाव नुजाफैनो थाखाय नोंथांमोनखौ बरायबाय गोजोनैनो। आरो जोङो बे सिमोननिफ्राय जोङो बेबायदि अपेनिं खालामदोंमोन बे टुक्राझार चिरां बाजार बे लकेल ओरैबो महासु ओरैबो महासु सान्थिपुर एसे डिस्ट्रिक्टआ गोजान जानायलाय जोङो पाब्लिकफोर जानायलाय थांस'नो हाया फैस'नो हाया बेवहायनो पाब्लिकफोरनो सुबिदा होनायनि लेखायै जोङो बिदिनो फानलाय बायलाय बुस्थुफोरखौहाय जोङो लिंहरदों वेलकाम खालामदों। बेनो आरो ओमफ्राय एसे उसुबिदा जोंनि थाखाय डिमेरिट जादों बे जायगानि थाखायहाय ओमफ्राय कमिउनिकेसननि थाखायहाय ओरैबो दालां हरै
खालबा गोबाय दङ थांलाय फैलाय खालामनो हाया ओमफ्राय वान साइडल' बहायबो 8 फुटल' हनै गारि गिदिर हाबनो हाया बैयाव अन साइड खालामनांगौ जायो बिनि थाखाय आरो प्लास्टिक न' जानायलाय बे ओरैनो वेदार माबाया बेखौहाय एसे नस्थ' खालामनाय जादों बेनिखायनो दोनथ'नाय जादोंमोन आरो नोंथांमोना नैबे बाजारखौ सप्तासेयाव खनबेसे लानाय जादों सिमोनथ' जों खेबनै लानाय जादोंमोन खिन्थु बे कमिउनिकेसन गेप लामानि थाखायनो एसे उसुबिदा जादों बेटारि संस्थाजोंबो जों रायलायाखिसै ओमफ्राय बे अट' संस्थाजोंबो रायलायाखिसै ओमफ्राय मोजाङै बे लकेसनखौ मिथिनाय जायाखै जोङो फ्राय गामि दबायाल' जाबाय थानाय जादों आरो बाहेरनिफ्राय फैनाय जायाखै जाय बिथांमोना साहा दखान बायदि बायदि दखान होनो गोसो बिथांमोना नोंथांमोननि बे बाजाराव स्थायी मोनसे जायगा लानो थाखाय माबायदि मोननो हागोन दाथ' फैदोंआनो हनै जायगा आवग्रिफैदों हनै ओरै माइरं बेफारि मा बेफारि हनै आमाय खिथिसोमोन ओमफ्राय गेस थुक्राझाराव जा होयो अर्डिनारि बेवहाय एक्सक्लुसिभ जायगा होला होननायखाय बिबो बन फैबाय फैसिगोन सप्ताहनि बबे बारायाव लानाय जादों बाजारखौ सप्तायाव दा मंगलबार प्रत्येक मंगलबारावहाय जोङो लागातार खुलिनायसै आरो गाबोननिफ्राय सुरु औ मंगलबारा दानि 12 थारिखआव देरसिनगोन हास्लाबाखै थेवब्लाबो नोंथांमोनखौ जोङो नोंसिनि गेजेरजोंहाय जोङो लुबैदों जे सारा बे एलेकायावहाय मिथिनानै जेन फैलायो बेखौ जों खामना खालामबाय नोंसिनि गेजेरजोंहाय जिहेतु आबाद बेफारिफोर बिथांमोना बबेनिफ्राय फैगोन बेफारियाथ' ओरैनो जोङो इनफरमेसन होदों जिखुनु लकेल थुक्राझाराव बेंटलावबो दङ बङालिफोर ओमफ्राय सानथिफुराव जों बुंहैबाय जोङो बैदि बाजार गोदान दं नोंथांमोना बे माबा सिजनेल आबादफोरखौ मोननो हागोन होननानै जों रिकुवेस्ट खालामबाय आरो दिनाखौ जोङो सिमोन थांनाय समावहाय समबार आरो शुक्र लादोंमोन खिन्थु देग्लाय हले मंगलबार रानिखाता गोजानथार जायो जोंनिफ्राय ओरै रावबो जाहैया रानिखातायाव बेनिखायनो जागोन दे होननानै बे रायजोनि माबाफ्रा लकेलफ्रा मंगलबारखौनो डिसाइड खालामबाय आरो औ बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन